बेखौनो बुंनो सानदों थांनाय फेब्रुवारिनि 10 खालाराव आंनि आफा असे नन्दराम बर' बिथाङा रुंसारि जायो। दा बिनिनो दा जितु हाबाफारि खारजो लानायनि हाबाफारि बेखौ जोङो मार्चनि 24 लादों। दा जों बै समाव माने खायसेनो जों लाइजाम हरनोबो हायाखै, जितु जोंहा बेफोराव बहुत थालांबाय। बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायो जि बयबो आंगो साननानै असे साननानै बै खालि गासैबो फैयो, लैहोर लैहोर फैयो, जोंनि दुखुथिया न'खरखौ गोजोनग्लाय होफैयो। बेखौनो आं आर'ज गाबबाय, खुलुमबाय। गोजोननायजों मोनसे फोरमायनो नागिरदों। थांनाय फेब्रुवारि दाननि 11 खालाराव जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां बिथां रुंसारि नन्दराम बर'आ रुंसारि जादोंमोन बै सानाव। बिथांनिनो जितु सारादु नेक्स्ट जितु खामानि बे सारादु बे जितु सारादुनि खामानि बेखौ जों न'खरनि हालोदखौ नायनानै जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादानो गासै सारादुनि दायित्त' बेखौ बानस'नानै लादों। आरो बे बानस'ना लानायनि उनाव आरो बे जितु सारादु बे सारादुआ जोंहा फैबाय थानाय 24 मार्च खालि जागोन। आरो बिनिनो जोङो दिनै खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादा बिथांनि मुंखौ जारिमिनाव लाखिनो थाखाय आरो बयनिबो सिनायजानाय सासे गेदेमा सुबुंखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जों बिथांनि मोनसे मुसुखा बनायदों। आरो बिनिनो दायो खामानि सोलिगासिनो दङ। जोबगोन दिनै आरो गाबोननि गेजेराव खामानिया कमप्लिट जागोन। आरो बिथांनि जि खामानि मावबोबाय, जि समनिफ्राय सेंग्रा समनिफ्राय जि खामानि मावबोबाय, बिथांनि जितु सेक्रिफाइसनि जायफोर समफोर बेखौ जों गोथां लाखिनो थाखाय जों गांसे बिजाब दिहुनदों। बिजाबाव अलरेडि कमप्लिट जाबाय, गाबोननि गेजेराव सफैगोन जोंनि गेजेराव। आरो नैबे समाव आं मोनसे खावलायबावनो नागिरदों, जोंनि गेदेमा जायफोर सुबुंफोर दङ जोंनि खैराबारि हालामनि, जों गोबांनो हयथ' सिटि जों होस्लाबनो हायाखै। ओंखायनो आं नैबे समाव खावलायगोन, जों सिटि होस्लाबनो हायाखैब्लाबो गावनि होननानै जाहाथे 24 मार्च खालि फुंनिफ्रायनो जोंनि बे दुखुथिया न'खराव फैयो। आं बेखौ खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै आं खावलायनाय थाबाय। आरो बै सानखालि जोङो जितु सारादु बे सारादुखौ जोङो राजुवा हिसाबै लानाय जाबाय। न'खरनो जों जेबो दायित्व होथ'वाखै, जों राजुवा हिसाबै लादों। प्राय जोङो 4000 5000 सुबुंखौ लानानै जों कासखौ खालामनो सानदों। बेबायदिनो दायो प्रस्तुतिया पुरा सोलिगासिनो दङ। आरो जों अलरेडि जिखिनि खामानि मावनांगौमोन दायो प्राय जोब्बाय होनना बुंबाबो भुल गैया। माथ्र' दा एसे बोथोरा एसे गाज्रि खालामदों। आफा इसोर बोराइ बाथौआ जाहाथे अनहरो, जाहाथे जोंनि बे खामानि मावनायाव जाहाथे गाबोननि उननिफ्राय जाहाथे मोजाङै मोजां जालाङो। आं बेखौ आफा इसोर बोराइ बाथौखौ खावलायनाय थाबाय। समाव आरो नैखौबो खावलायनो नागिरदों, आथिखालाव जोंनि बिटिआर सरकाराव सरकारनि खुंथायाव थानाय जायफोर गेदेमा सुबुंफोर MCLA जायफोर बिथांमोनखौबो नैबे समाव खावलायगोन, जाहाथे बिथांनि न'खराव दान्दिसे सम फैनानै बिथांनि दुखुथिया न'खरखौ जाहाथे गोजोन होफैयो। आं बेखौबो खावलायनाय थाबाय। मानोना बिथाङा जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय, सेक्रिफाइस खालामनायनि उनाव जों नुनो मोनदों जे बिथाङा अनलि सेक्रिफाइस एनिटाइम सेक्रिफाइसआवनो थांबाय। दिनै न' मोनसे गैया, न'खराव जेबो गैया। ओंखायनो जाहाथे नैबे समावबो जाहाथे फैनानै बिथांनि न'खरखौ जाहाथे दुखु समाव बाहागि जानानै जाहाथे गोजोन होफैयो, आं खावलायफिननाय